हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नै दाथ' माने गोजां बोथोर जाबायानो गोजां बोथोरावथ' माने मैगंफ्रा लाइ लाफा बेफोरनोसै ना दा लाइजों माने बोराया साननैसोनिफ्रायनो होनगासिनो लाइजों अमाजों जानो लुबैदों होननानै ओमफ्राय ओरैनोथ' लाइखौ जोंहा खननैसोआनो जाबाय ओरैनो मैद्रु जालाबाय थानाया दा बियो माने अमाजों जानो लुबैदों होनबाय थानायखाय माने आङो दिनैहाय संनो सानदों आरोखि दा बेखौनो आङो नोंथांमोननो एसे माने देखायलांसै आरो ओरैनोथ' बयबो रोंखागौ संनो ना बयबोथ' रोंखागौ आरो बयबो गावबागाव माने संनायनि आलदा मोनसे माबा थायो दा बेखौनो आङो दिनै फुङावहायनो लाइजोंहाय अमाजोंहाय संनो सानबाय आरो दा ओमफ्राय दिन्थिलांसै नोंथांमोनाबो आंजों नायफालांबाय थाबानो जाबाय दिनै आं ओमफ्राय नै बेयाव संगोन बेखौ मा होनोथाय माने बेखौहायो सासे मानसि जोंहानाव नागालेण्डनिफ्राय फानफैदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव लाखिदों बेखौ बिमाया माने बेवहाय बेदरफोरखौ संबा बिराद गोथाव जायो अमा बयल खालामबाबो गोथाव जायो ना बयल खालामबाबो गोथाव जायो ओमफ्राय बोर संबाबो बिराद गोथाव जायो ओंखायनो जोंहा बांसिन बेदरफोर बिदिनो नाफोरखौहाय बेयाव संनाय जायो आरो दा दिनैबो आं बाहायनो संसिगोन लाइजों अमाजोंखौ ओमफ्राय आङो अमाखौहाय मोजाङै माने दै गुदुंजों रुनानैहाय सुनानै लाखाबाय अमा दिसि बेनिफ्राय सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनानै लाखाबाय देब्रोमदोंसो दे आङो बेबायदि देब्रोमबासो माने मोनजायोना जानायावहाय ओंखायनो आं बिदि देब्रोमबासो गोथाव मोनो ओंखायनो बिदि देना लाबाय आं सामब्राम लाइ आङो लाइखौ खिन्थु एसे गोलाव गोलाव होबासो माने संनायाव गोलाव गोलावै दोनबासो जानाय बायदि माने गोथाव मोनो जानायखौहाय मोजां मोनो आरो साबसिन मोनो जानो ओमफ्राय जोंहानाव न'आवहाय माने बेबायदि गोलाव गोलाव दोनबा माने गोलाव गोलावै होनानै सङोबा माने एसे जानो बायोनो ओंखायनो बेबायदि नै बेबायदि टाइपनि हाबाय आं बारा फिसाबो नंला बारा गिदिरबो नंला थावखौ बारा बुरजा होला आं मानो होनबा अमायानो मेजेमखा अमानि मेजेमजोंनो संनोसै सामब्रामखौ एसे खाम होबासो मोजां मोनो आङो नङाबा एसे बोरैबा माने गोथां गोथां थानाय बायदि मोनो ओंखायनो एसे खाम होबाय बिनिफ्राय हाइजें देनानै लानायखौ एसे हरनानै लाखानोसै आङो एखमबा बेबायदि थावआव होबा बिराद गाज्रि बेरोना बेवहाय सिफिनो नागिरलायो ओंखायनो एसे गोजानाव थानानैसो एरखायो आङो अमा ओमफ्राय लोगोफोर दाहाय माने अमाया मोनखांब्ला आङो नै बेखौ देगोन बाथोन ना दाबखा बाथोन बेनो थोगोन बेखौ देनोसै आङो माने बे नाखौहाय आंनो आंनि लोगोआ त्रिपुरानिफ्राय लाबोदोंमोन बे नाखौहाय सावनानै देगोन आरो आं बिराद गोथाव मोनो जानो बाथोनावहाय बिराद गोथाव जायो आरो थास' बिसंजोंबो गोथाव जायो जोंहा दाख्लै माने बिमाया संखांबाय थास' बिसंजोंहाय बिराद गोथाव जादों ओरैनोबाबो माने बाथोनावबो बिराद गोथाव जायो सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु गोथां सामब्राम दरसे होनानै देबानो गोथाव जायो आं दा बेखौहाय दाउ अमाया
मोनखांबा सावनानै देनोसै। अमा दिसखौहाय साबसिन मोनो आङो जानो। लाइ अमा होनबाथाय बयबो गोथाव मोनखायोना, आरो अमायाथ' लाफाजोंबो गोथाव जायो। लाफाजों संबाबो बयबो गोथाव मोनखायो, आंबो बिराद गोथाव मोनो। दसे खोबनानै होनोसैलाय। दहाय एसे होखांनाय माने आं एसे दोनदोंमोन सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ, बेखौ आङो हरखानोसै। आं बेहाय माने बानलु गोथां होनाया, बानलुआ एसे गोरलैसो, बेखायनो आङो बुरजा होदोंबाबो गोसा जानाय नङा बायदि मोनदों। ओंखायनो बानलु गोरानखौ एसे होनोसै आङो। एसे गोसाबासो गोथाव मोनोना। जिरा जों नोङो मा लोंनो हा बाबा? मा लोंनो? मा लोंनो? हरलिक्स हा? हरलिक्सजों माजों? हरलिक्सजों माजोंलै? मिल्क? हरलिक्सजों माजों? लोङाबा दोनदो। दै एसे हरखानोसां। दै रानसान्दि दसे दोननानै दोन। सानबाय मा नाखौबो फारसेथिं माने सावनानै लाखानोसै होननानै, एसे थाब जानायनि। ओंखायनो नैबे थावायावनो आङो सावसै आरो। ओमफ्राय बानलु गोथां लाबाय, बेखौबो साइडआवहाय होखानोसै आङो। बेखौ माने नाखौहाय एसे बेलथाय बेलथाय होबाय थानो नांगोन, बा खामजानो गिनांगौ, खामबा माने गोखा जायो। ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुर हाइजें बेखौहाय आङो गोथाङैनो दे बेलथायना होबाय थानांगौ, नङाबा फारसेथिंल' खामबा गोखा जागोन। ओइ मा जाखो? औ इभिनिंआव नै खामबावबायसोमोन नैबे मासेया। बे बानलुजों ज' माने बेयाव सावफाबाबो जायो आरो, खिन्थु आं गोथाङैनो होगोन। साबसिन मोनो आङो गोथाङै होनानै देबा आरो। सावनाया जायोबा माने गावनि मोदोमनाया फैखायो आरो। ओरैनोबाबोथ' मोदोमखायो, सावाबाबो माने सावैयावबो आरो। अमायाबो दैया रानबाय, आं बेवहाय एसे दै होबावगोन। एसेल' होदोंमोन नालाय दहाय, बेखायनो। मा जाखो? दे दैया रानबाय, एसे होबावसै आङो दैखौ। बेनिफ्राय आङो दैया रानथारसैबा मैगंखौ होनोसै। बेबो जाबाय। बेखौ दा देनोसै आङो दसे गुसु जाहोनानै। मैगङा एसे रेबनायनि आङो दसे सम खोबथ'नोसै। नै आंना ओंख्रिया जाबाय, ओरैबायदि गोथावबो जाखाबाय बानलु ज्रोमनो। दा अफ खालामना दोनथ'नोसै आङो।
ओमफ्राय बिनिफ्राय नै बेखौहाय दायो बाथोन देनोसै दुन्दिया मोननै मोनथाम दंमोन बेखौ होफानोसै आङो लाग्रोनोसै ओमफ्राय नै लोगोफोर आंना रेडि जाजोब्बाय गोथाव नुदोंना नुवाखै खिन्थादो बेनिफ्राय नै बाथोनाबो थिगसे जानोसै ना दाबखा बाथोन लाइ आरो अमा होमबा लोगोफोर आङो जाग्रोना लाग्रोनोसै ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो जाखांनानै आङो माने दसे रेस्ट लानो सानबाय माने दा फिसालानिबो टिउसन दं नालाय ओंखायनो दोनलांनांगौ बेखायनो आङो दा दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौहाय एसेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थादो लाइक खालामदो होमबा आं नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन गोजोन्थों